Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडियोआवहाय बरायहरनाय जाबाय। स' दिनैहाय आं नोंथांमोननि सेरावहाय खन्थाइ दोंसे लानानै फैदों। बे खन्थाइखौ आंनो सुजुदों। जुदि आंनि बे खन्थाइ आवरायनायफोरा माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोनहा निमाहा होगोन होननानै आं आसा थियो। गिबियावनो आं निमाहाबो बियो। स' आं दानिया आवरायनोसै। खन्थाइनि मुङा जाहैबाय जानबुं। जानबुं सुबुंनि गोसोखौ बोनो हाग्रा मा एसे जादु गोनां उन्दै गेदेर बोराय बुरि गासैनिबो गोसोखौनो बोनो हाग्रा मा जादु दं नोंहा जानबुं थांखु सिगारेट बायदि निसा बेसादबोसो नङा मा जादु दं मारो नोंहा जानबुं जेराव उन्दै गेदेर बोराय बुरि गासैनिबो गोसोखौनो बोनो हायो सोरबाबा जानबुंनि गेजेरजोंनो लोगो मोनलायना गोसो थोलायना जुलिबो जादोंसै फिसाय गोनांखा बिसि गोनांखायाबो जानबुंनि गेजेरजोंनो मोजां मोनलायना न'खर गारना गुबुन जायगायाव दोनखारलांलायदों गावनि फिसा फिसौखौ गारना मा जादु दं मारो नोंहा जानबुं जेराव गासैनिबो गोसोखौनो बोनो हायो। स' गाइस बेखिनियानोमोन जाबा दाजा आंनि सुजुलाबायनाय खन्थाइखौ माबायदि मोनखो कमेन्ट्सआव फोरमायहरदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ।